फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय लोगोफोर दिनै नोंथांमोनजों मोनसे बाथ्राखौ शेयार खालामनो आं बे भिडिअखौ बनायबाय एक्चुअली आं बेबायदि भिडिअ इमान बनायफेराखै आरो गैया अब्लाबो दिनैहाय आङो गोसो जानानै आङो बनायबाय जोंनि हालामाव बेबायदि गाज्रि जाथाय जागासिनो दङ फिसाय थानानै गुबुन फिसायजों थांनाय बिसि थानानै गुबुन बिसिखौ लाना खारनाय बेबायदि गाज्रि जाथाया जोंनि समाजाव जोंनि हालामाव जोंनि एरियायाव बारा लांनायखौ नुनो मोनगासिनो दङ दा बेखायनो आङो जोंनि एरियायाव जानायलाय आं बे भिडिअखौ बनायबाय नैबे स्क्रिनाव नुनाय हिन्जावा जुलि दैमारि बिहा बिसाय दङ मजिथ ब्रह्मा आरो फिसाजो दङ 5 बोसोरनि बियो गावनि नखर बिसाय आरो बिसाखौ गारनानै 16 तारिखनिफ्राय दिनैसिम मोननाय जायाखै बेखौ गामिनि मानसि आरो नखरनि मानसिफ्रा अबायबा थांदों बा जाथि खुरमाहाय थांदों होननानै बेखौहाय ओरैनो नेबाय दंमोन नाथाय दिनैसिम बिनि जेबो थांनाय फैनायनि गुमुर मोनैखाय बेखौ बेलेगजों थांबाय होननानैहाय नखरनिफ्राय बिसायनिफ्राय आरो नखरनिफ्राय फोरमायदों दि बियो बेलेगजों थांबाय बेखौहाय सन्देह खालामनानै फोरमायनाय जादों बिदिब्ला खोनासंनि मजिथ ब्रह्मानि आंनिसिम कल रेकर्ड मुम्बाइआव फैनाय लोगो लोगोनो आङो गावसिनि बिदानि माबानिखौ गावनि बिदानि सिगाङाव आं गुबुनाव नाम्बार बिहरबाय बिनि सेंग्रानिखौ ओमफ्राय आं सोंहरबाय माने नङानो जाहैबाय थाङाखैनो होनबाय आंनाव बियो दिनैसिम फनबो हरफेरा फैफेराबो आंनाव होनना बिदि बुंबाय आं बेनिफ्राय आङो ओमफ्राय माने बेखौ सन्देह खालामबाय बे सेंग्राजोंनो बियो दाबो रिलेसन दङ होनना आं बिदि सानबाय थादों आरो आच्छा नोंथाङा न'आव फैनाय समाव मालाबाफोर फन मेसेज गेलेनाय बा रायज्लायनाय नुदों नामा मेसेज माने कम्बल सिंमानि मेसेज गेलेबाय थायो आच्छा होमबा नोंथाङा उन्दुयो खिन्थु बोराय बुरै फिसाजोआ गेजेराव उन्दुयो आङो साइडआव उन्दुयो ओमफ्राय माने मेसेज गेलेबाय थायो आं नायफुबाय थायोमोन आरो एसे फल' खालामबाय थायोमोन आं बेखौ आच्छा ओमफ्राय फल' खालामनाय माबायाव आं नुयो आरो माने मा नायदोंबाय थादों आं बेखौ नायबाय थायोमोन आरो आच्छा ओमफ्राय कम्बलखौ हदै आङो बोलाना नायो ओमफ्राय मेसेज गेलेनाय नुयो ओमफ्राय मालाबा भिडिअ कलिं रायलायनाय नुयो आरो आच्छा मानसिया नोंनि आन्दासाव बा नों बुंनाय बायदिबाथ' बेजोंनो ना बेजोंनो मानसिया न'आव दाख्लै माबायाव रबिबारावहाय थांदोंमोन रबिबाराव थांबाय ओमफ्राय आं न'आव थांनो आलासि जाहैनो होननानै बुंलांदोंमोन आरो ना आं रायहरदोंमोन एसे ओमफ्राय मानो बिदि लोगोफोरजों लोगो जानानै मानो बिदि न'फ्राव मानो बिदि लोगो लाबोनांगौ मानो जौ लोंलाबायनांगौ होनना बुंदोंमोन आरो बेखौनो गाज्रि मोननानै ओमफ्राय गाव बुंलांदों आरो ना आं सिगाङाव दे सोरखौ लायो नोङो नोंनि गोसो नोङो सोरखौ थाखा फैसा आरजिनानै थिनानै लाग्रा हिनजाव मोनो नों लादो बेखौ नोंनि गोसोसै आंनो दिनैनिफ्राय आं आन्दायसिगोन होनना बुंलांदों आरो ना बिदिबा बिदि होननानै ओमफ्राय बिदि होननानै ओंखारदों आरो गाव ओमफ्राय खोथाया बिदि नङा नोङो बांद्राय सिरियास खालामनाङा आं ओरैनो नोंनि मोजांनि थाखायसो अननानैसो बुंदों आङो होनना बुंदों आरो गावखौ आं मोनसे माबा एकाउन्ट गोदान खुलिदों नालाय HDFC माबा इन्टारनेसनेल माबा बेंकखौ खुलिदों नालाय कम्पानिनिफ्राय खुलिनानै ओमफ्राय बेखौ खुलिनानै आं बेंकआव थांनांगौ दा हरफिनगोन आं होननानै दे दायो हरबानो जाबाय होनना बुंबाय गाव ओमफ्राय बेनिफ्राय नोंबो मोजां नालाय मोजां आंबो हरफिनाखिसै थाब हरफिनाखिसै ओमफ्राय आङो बेलासिनि जेनेबा 8थासोआव आं हरफिनबाय मोनानि 8थासोआव हरबाय ओमफ्राय सुइस अफ दिनैसिम सुइस अफ आरो बियो आच्छा बिदिबा नोंथाङा न'आव गैयामोन नामा आं न'आवथ' गैथ'वा ओजोंनो तामिलनाडुआव दं ना आं माबायावसो दङ मुम्बाइआव दा मुम्बाइआव दं आच्छा मुम्बाइआव दङ ओमफ्रायो बे बहाबा थांनो होननानै नोंनो हरखादोंमोन नामा आलासि थांनोखौथ' बियो खिथायाखैमोन ओमफ्राय जायखिया गावसिनि बिहावफोरनियाव सिगाङाव बुंदोंनो बिहावनि सिगाङाव ओमफ्राय बे फिसाजोआथ' बिमादैजों बै अखानायै समबाराव माबामोन नालाय सरासति फुजामोन नालाय ओमफ्राय बिमा बिफानि सायाव बुंलांदोंनो थांफाबाय नालाय बेयो ओमफ्राय हाखु दुगैनानै ओमफ्राय आं सापागुरिसिम आं लोगो लिंहरदों लोगोनाव आं बेरायना फैनो आं दा फैजोबगोन गाबोन ओमफ्राय फिसाजोनिबो क्लास खुलिखागोन गाबोन थांथारनांगौ गाबोन थांथारनांगौ होननानै बुंलांदोंमोननो आच्छा ओमफ्राय फैयाखिसै बे बुस्थुखौबो आङो खिथाहराखै बिसोर गावसोरबो बिहावफ्रा ओमफ्राय आङो
सुइसब नालाय हे मालाबा गाव रागा जुमायबा गाव हरखागोन बे होननानै थाबाय आरो आङो ना गावनि बिबथिनि फिसालानाव बैनायनाव हरबाय आङो ओमफ्राय बुनानै माने ओमफ्राय माला फैगोननो नोंबौआलाय होनना बुंहरबाय आङो जानो न'आव थांगोन ना माखोथाय मैयानो ओंखारलांदों होनबाय आं असम्भब मोनबाय ओमफ्राय नानियालाय होनबाय नानि थाङाखै नानिखौ गालांदों मैयानो बङाइगावआव थांनो ओंखारदोंनो सापागुरिसिम थांनो होननानै ओंखारलांदोंनो ओमफ्राय बे मानसिया फैफिनाखै थाबबो फैफिनगोन होनना बुंदोंमोन फैफिनाखै होनना बुंबाय आरो आं गसंबाय आं डाइरेक्ट बुंबाय इनडाइरेक्टलि बुंबाय आङो ओइ होनबा थांबाय बियो बै सिगांनि रं नाम्बार रायज्लायग्राजों थांबाय बे होननानै आं डाइरेक्ट सन्देह खालामखाबाय आरो ओमफ्राय बुबाय थायो दा दिनैसिम गैया आरो अन गैया अना गैया बिदिबा बियो गथ'खौ गारनानै थांदों आरो ना गथ'खौ गारनानै थांबाय सेंग्रा दिखाजुलिनि बेजोंनो बिसोर फल' खालामलायबाय थायोमोन आदसा एसे इंगेज मारिबाय थायोमोन आरो बिसोरो हमहोनो गोसो नामा जुलि दैमारिनि असे न'आ थामहिनबा बिमा बिफानि न'आ एलेंमारि निसिमा आमगुरि चिरां डिस्ट्रिक्ट इमान गोजान नङा बियो हाबा जाफैदों सान्तिपुराव चिरां डिस्ट्रिक्ट आंबो सान्तिपुर एरियानिनो इमान गोजान नङा खाथिनिनो स' बेबायदि गाज्रि जाथायखौ जानायखाय आङो गोसोआव जोबोद दुखु मोनदों मानि थाखाय बेबायदि जाथाया जायो गोबां मानसिफोरा गोबां बुङो आरो गोबां न'खरफोराव गोबां बेबायदि जाथाय जायो नाथाय किसुमान जोंनि गेजेराव मोनसे साननाय फैयो सोरबाया बुङो न'खराव एसे अखुबिदा सोरबा बुङो बिसाया अखुबिदा सोरबा बुङो हिन्जावा एसे केरेक्टार लुज नाथाय आं बे बाथ्राखौ दिनैहाय बुंनो सानो जि नोङो हाबा जानो फैबाय जखन नोङो जाय बिसायजों एबा जाय बिसाया जाय हिन्जावजों हाबा जानो मजिराव गिर्जायाव बाथौसालियाव मोनसे समाय लायो बे हिन्जावखौ आं अराय समनि आंगोनि आंगो खालामनानै लासिगोन मोजांबाबो गाज्रिबाबो आं बेजों थागोन जखन नोङो समाय लायो अब्ला बेनि उनाव नोङो मानो बेबायदि खारो स' गोबां मानसिया बुङो हिन्जावनि केरेक्टार लुज बिसायनि केरेक्टार लुज बेखायनो बेबायदि जाथाय जायो नाथाय आं सानो नोङो केरेक्टार लुज नंगौ नङा नोङो सिगां नोङो मोजां मोननानै फैनाय जखन नोङो समाय लाबाय जेखि जादिया थैनाय थांनाय नोंनि आखायाव जुदि नोङो साननानै थाबाय अब्ला नोंसोरनि गेजेराव बेबायदि खारनाय आरो बेबायदि बेलेग बिसाय लाफिननाय बेबायदि जाथाया जानो नाङा आं बेखौ सानो ज' मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनिनो असे बिसाय जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनिनो अन हिन्जाव जाबाय सानैजों गोरोबलायनायनि गेजेराव बुजायलायनायनि गेजेराव गाहामैनो संसार जालांनो नोङो जुलि जाबाय जखन मोजां संसार जादो बेबायदि खारनाय आरो दोनखारनाय बेबायदि जाथाया नोंनि न'खराव नोंनि बिसायनाव नोंनि बिसिनाव नोंनि समाजाव नोंनि डिस्ट्रिक्टआव नोंनि हादोराव नोंनि हारियाव मोनसे लाजिनांथाव आरो अगेन आखुखौ फोरमायनाय जायो आं बेखौ सानो बेखायनो आंनि गासै बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय आदै मादै नानि बाबु जाहाथे नोंथांमोननि गोसोआव बेबायदि गाज्रि सन्देह आरो बेबायदि साननाय जेन' जाया आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै दुखु मोननाय फोरमायदों बेबायदि जाथायजों दिनै गावनि हारिखौ मोनसे गाज्रि गुबुंले हारि होननानै फोरमायथिनाय दिनै जादों आं बेखौ फोरमायदों दिनैहाय बेबायदि जाथायखौ नुनानै आङो दुखु मोनदों दा बेखायनो दिनै आं नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों आं रिकुवेस्ट खालामदों जुदि नोंथांमोना बहाबा जुदि नुदोंब्ला बे स्क्रिनाव दोननाय फट'खौ नायदोंब्ला न'खरनिसिम जगाजग लानो नैबे कन्टेक्ट नाम्बारखौ लानो हागोन 93923436 नङाब्ला 80110715 नाम्बारजों नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो बा जगाजग लानो हागोन दिनै आं बयखौबो खावलायदों जुदि नोंथांमोना नुयोब्ला बे हिन्जावखौ हमनानै न'खरनिसिम दैथायहर बेखौनो आंनि नोंथांमोननिसिम खावलायनाय जोङो दुखुआव थानाय मानसिखौ जोङो हेल्प खालामनो नांगौ बेखायनो जोङो बे मजिथ ब्रह्मखौ जोङो हेल्प खालामनि बेनि न'खरखौ हेल्प खालामनि बियो जेरावखि थाङा मानो जेरावखि नुवा मानो बेखौहाय हमनानै दोननांगौ आं बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहरनाय जाबाय एसेनोसै बाय